हेलौ लोगोफोर आंनि समायना नाफारि ब्लग इउटुब चेनेलाव गासिबो खेबसे बरायनाय जाफिनबावबाय आरोना लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनोमोन आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादों 200 साबस्क्राइबार जानाय लोगो नोंथांमोननो मोनसे गिफ्ट होगोन होननानै आरो बे गिफ्टआ बारा गोबाव नांथारला आरोना लोगोफोर अनलि 30 साबस्क्राइबार मोननाय लोगो बे गिफ्टखौ होगोन आरोना लोगोफोर आरो लोगोफोरनो अनलि 3 मानसिनिल' बे गिफ्टखौ आं होनाय जागोन ओमफ्राय बेयाव आङो माबायदि होगोन आं बेखौ नोंथांमोननो उनाव देखायगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना अनलि 30 साबस्क्राइबारखौल' कमप्लिट खालामना होदो आरो जाय माने आंनो बेबायदि माने साबस्क्राइब खालामना होदो माखासेनि नामा आंनियाव मोनफैयाखै आरोना लोगोफोर जाय इउटुब चेनेल दङ बिसोरनि नामाल'सो आंनियाव माने नुजाफैदो सोरनियाबा ओमफ्राय आरो आं बुंखादोंमोन जाय आंखौ साबस्क्राइब खालामगोन बिथांमोना माने आंनि चेनेलाव समायना नाफारि ब्लग इउटुब 3 आव थांनानै माने गावनि नामखौ हरनानै आरो गामिनि नामखौ हरनानै दोननो थिनदोंमोन आं नाथाय माखासे मानसिया बेबायदि माने गावनि नामखौबो हराखै ओमफ्राय जाय आङो अनलि दायो 120 जननि मानसिनि माबाखौल'सो नामखौल'सो आं रियेलि माने लिरना दोननो मोनदों आरो ना लोगोफोर माखासेनियानो गैया 200 जानाय लोगोनो माने बे गिफ्टखौ होगोन आरो नालाय आंनि गोसोनि माने रंजानायनि गिफ्टसो आरोना लोगोफोर बांद्राय गिदिर नङा आरोना लोगोफोर बेखौ आं उनाव खोन्थागासिनो 200ल' कमप्लिट खालामना होदो ओमफ्राय नोंथांमोना गिफ्टखौ नाजावदो आरोना लोगोफोर आं बेखिनिखौनो बुंबाय आरोना लोगोफोर आंनि माने बुंनांगौआ बेनोमोन आं 200 साबस्क्राइबार जासिगोन लोगोफोर थाबैनो ओमफ्राय खालामना होदो ओमफ्राय गिफ्टखौ लादो आरोना लोगोफोर बेखिनियानो आंनि बुंनांगौआ बाय लोगोफोर।